हाबाखौ लानो गिसै हाबाखौ जानो गिसै जेनेबा सासे सेंग्राबा बे हाबाखौ लानो गिगोन मानो होनबा हाबा लाबाय माने नै फिसा खांबाय न'खरखौ खांनांगौ हिन्जावखौ फिसिनांगौ नैबेनि जुनै आं मोनसे गान सुजुदों माने ओरैबायदि गाना बोरायना थासिगोन नामा नों थालिर गायजानो सानबाय नामा नों होननाय गान आरोखि दिनै खन्थ'ला माने मार्चआव नुसिगोन आरोखि बे खुंगा गुथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो बेयाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों आङो फंनैसो कमेडि फेस्ला राव बुंबाय आरो गान मोननै मोनथाम खनबाय दा रायजोफ्रा माबायदि गोजोननाय मोनदों बेखौ मिथिया खिन्थु आंजों लोगोसे रंजादों बेखौ आं नुनो मोन्दों आरोखि जेनेबा आं फैनायाव बिथांमोना मा रोखोम गोजोननाय मोन्दों आं बेखौ मिथिया खिन्थु आं खावलायदों माने जाय जेरावखि थाया मानो बयबो माने जेन' गावनि लाइफ माने गाव हारसिङै जाय मानसिया गोजोननो हाया बेखौ रावबो गोजोन होनो हाया आरोखि जेनेबा गोबां डिपार्टमेन्टनि मानसि थायो सोरबा कालसारनि सोरबा पलिटिक्सनि सोरबा बिजनेसनि सोरबा दखानदारनि सोरबा सिंगारनि सोरबा माबा मोनसे अनेक रोखोमनि मानसि थायो कालसार माबायाव संसाराव दा ओंखायनो जाय गाव माने पार्सनेल लाइफआव गाव जायखौ हास्थायदों बेखौ मोनाब्ला मानसिया गोजोननो रोङा आरोखि ओमफ्राय कालसार मोनाबिलि माने देंखो मोनाबिलियाव सोर फैयो जायानाखि कालसारखौ मोजां मोनो जाया मेथाइखौ मोजां मोनो जाय मानसिया माने मोसानायखौ नायनो मोजां मोनो माने कालसारनि मानसिखौ थुलुंगा होनो गोसो जायो नैबेफोर मानसिया देंखो मोनाबिलि कालसार नाइटआव फैयो आरोखि दा बिथांमोना रंजादों ओमफ्राय मोसादों बिथांमोननि गोजोननायावनो आंनि गोजोननाय मानो होनबा गोबां डिपार्टमेन्ट थायो जेनेबा नोङो इडुकेसन लाइनाव गावबागाव डिपार्टमेन्ट जेरै नोङो फिल'सफि साइक'लजि फिजिक्स केमेस्ट्रि साइन्सनि आर्ट्सनि कमार्सनि सोरबा बाय'लजि सोरबा लजिक सोरबा माबा मोनसे साइक'लजि थायो खिन्थु नैबेफोरबायदि फोरबो जानाय समाव कालसारखौ मोजां मोनग्रा होनोब्ला बे कालसारनिल' फैगोन बे गुबुननि फैया मानो होनबा एथ' माने मोजां बिसना एथ' मोजां गावनि रेस्ट लानाय सम जेनेबा मोनाबिलियाव बयबो गावबागाव रेस्ट लायो खिन्थु बिसोरो गावनि रेस्ट लानाय जे एथ' मोजां समखौनो उन्दुनाय समखौनो गारनानै बिसोरो कालसारनि मानसिखौ सहाय होनो फैयो मानो बिथांमोनाव कालसारखौ मोजां मोननाय दं कालसारनि मानसिखौ सहाय होनो गोसो जानाय दं बिनि थाखाय फैयो मोजां मोनो आरोखि दा बिथांमोनखौ आं नुनानै बिराद दिनैनि बे संकस दिनैनि गुथि जारिमिनारि संकस फोरबो बेयाव गोबांथार मानसिफोरनि सुबुंनि होंगो दोंगो सुबुंगौमा जादों बेखौ बिथांमोनखौ नुनानै आं बिराद गोजोनदों आं मेथाइ रोजाबबाय डायलग होबाय आंहा बेयाव गावनो हारसिं गोजोननाय दं आङो दिनैनि लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायनो सानो जेरावखि थाया मानो फरायदों बा फरायाखै सोरबा फरायनायखौ गारबाय सोरबा फरायगासिनो दं नाजानायखौ खम खालामनो नाङा आं बेखौ खावलायहरदों दिनैनि लाइमोनफोरखौ I would like to request this one thing to all the youths of our BTR BTC माने नाजानायखौ जाय बन्द खालामबाय बेनाव खुनु साक्सेस गैला आरोखि नाजानायावनो साक्सेस दङ जाय मानसिया नाजानो हाया खस्थ' खालामनो हाया बे जेबो मोननांगौ गैया माने जाया नाजायो जाया खस्थ' खालामो बिसो मोनो आरोखि जेनेबा फरायनानै मा जानो फरायनायजों लोगोसे नोङो नलेज आरो नोंनि जे स्किल नोंनि जे मावनो हानाय केपासिटि बेखौ नों जुदि खालामनो हायाखैबा सार्टिफिकेटआव जेबो गैया सार्टिफिकेटआ दा आजिखालि बयनावबो दं आंनावबो दं सोरबा सासेनाव दं सोरबा लेंग्रानाव दं सोरबा खानानाव दं सोरबा खानिनाव दं सार्टिफिकेट बुस्थुआ आजिखालि बयनावबो थायो दा ओंखायनो बे सार्टिफिकेटजों लोगोसे MA पास BA पास MCOM पास बा BSc पास बा सोरबा माबा मोनसे पास बेजों लोगोसे जाय मानसिया मावनानै दिन्थिनो हाया बे जेबो मोननांगौ गैया आरोखि आं बेवहाय माने जाय मानसिया मावनो हाया मावनानै देखायनो हाया जेनेबा नोङो आजिखालि बै समाव MA पास जाबानो डाइरेक्ट प्रफेसार जायोमोन दा MA पास जाबानो जाला बिएडजों लोगोसे बेनो नेट नांगोन बेनो नम्स नांगोन बेनो PhD नांगोन नङाब्ला जेबो जानांगौ गैला आरोखि फरायनायजों जेबो जाया आजिखालिनि बे खोथाया आरोखि
बेनिखायनो आं खावलायहरो दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लोगोफोरखौ जेन' नोंनि फरायनायजों लोगोसे जेन' गावनि मावनो हानाय केपासिटि एबिलिटि जेन' बेखौ मोजाङै माने बारायो बेखौ आं खावलायहरबाय नों मावनो हायाबा जेबो मोननांगौ गैया दिनैहाय जेनेबा मोनसे कलेजाव जुदि प्रफेसार जानो जुदि एप्लाइ खालामोबा बेयाव गैयाबाबो अल आसामनि मानसि फैगोन जेनेबा जों आसामाव दं गैयाब्लाबो बे मोनसे पस्टनि जुनैनो 30 जन एप्लिकेन्ट फैगोन 30 जन माने एप्लाइ खालामगोन मोनसे पस्टआवनो होमब्ला बे 30 जन एप्लाइ खालामनायाव जुदि पस्टआनो मोनसेल'बा बे पस्टआव नों बोरै देरहानो बोरै मोननो बिनि नोंनि टेकनिक बिनि नोंनि एबिलिटिया थानांगोन गोबांथार कलेज दं आजिखालि माने इन्टारभिउ जायो माने मोनसे पस्टखौ मोननो थाखाय मोनसे इन्टारभिउ जाग्रोयो जाय इन्टारभिउआव नोङो जेनोब्ला नों बेयाव गैला ओंखायनो नोंनि एबिलिटि नोंनि टेकनिक नोंनि केपासिटिखौ मानसिफोरनिख्रुइ साबसिन खालामनांगौ आं बेखौ खावलायहरबाय बयखौबो खुलुमहरबाय आङो दा मोनसे गान सुजुदों बैसागु जोंनि जे रंजालि बैसागु फोरबो बे फैगासिनो दं एप्रिल दानाव बैसाग दानाव दा फेब्रुवारि जाबाय जोबनोसैयानोसै आङो बेयाव माने मोनसे गोदान गान आङो लाबोगासिनो दं रेकर्डिंआव दङ दा बेखौ माने नैबे मार्चनि गेजेराव आङो दिहुनसिगोन आरोखि माने बे गाना ओरैबायदि जेनेबा माने आजिखालि बयबो गोरों जाबाय बुजिना जाबाय माने हाबाखौ लानो गिसै हाबाखौ जानो गिसै जेनेबा सासे सेंग्राबा बे हाबाखौ लानो गिगोन मानो होनबा हाबा लाबाय माने फिसा खांबाय न'खरखौ खांनांगौ हिन्जावखौ फिसिनांगौ नैबेनि जुनै आं मोनसे गान सुजुदों माने ओरैबायदि गाना बोरायना थासिगोन नामा नों थालिर गायजानो सानबाय नामा नों होननाय गान आरोखि दिनै खन्थ'ला माने मार्चआव नुसिगोन आरोखि मानो होनबा दानो खन्थ'योबा माने गोजाम जासिगोन ना एसेबाबो खननो हागोन नामा दिनै माने ओरैबायदि गाना बेखौ आङो माने खनाबाबो जासिगौमोन आरोखि मानो होनबा गाना माने फैगासिनो थानायसो नालाय माने खनोब्ला माने एसे एडभान्स खोन्थाद्रायनाय जायो खुलुमबाय